6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया मिथिबाय बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै इउपिपिला ओरै बेखौबो फैथायबाथ' जायाना इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो माथोलाय बै 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो एम'फ्रानोथ' रावजोंबो बाहायजाया बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना आंथ' गावखौ इउजलेस होनो इउजलेस इन दा सेन्स आं इउज खालामनो रावबो हाया नालाय आं इउजलेस लिगेल माबाया मानो गैया नों माबा मोनसे स्किम होदो गभर्नमेन्टआ बयबोथ' मिथिनांगोन ना नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै रंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोनदों आरो कुमारिकाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो 10 जना साबा बावबाय साबा ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोनदों होननानै मेरला दङ बेबायदि थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ बिपिएफ जा इउपिपिएल जा गाबोन जुदि आं बिपिएफआवबो हाबोना बिपिएफनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै आं हले सोंथारगोन सोबायबा सोबाथों आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों नंखायबा डिफेमेसन केस होथों मानो होआखै बयबो मोना आलदा बाथ्रा नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन मानो मोनासै बेथ' बुंनो हायो नालाय आं एसे एनै आइनखौ माबा लादों नालाय आं नाम लाया दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव होनबा थिखायाव बेसेबां पार्सेन्ट लायो 5% 10% बेयाव बेसेबां पार्सेन्ट जाखो 2 लाखआव जुदि 1.5 लाख लांदों बेसेबां पार्सेन्ट लाखो आङो नैबे बुब्लिसिम थोंजोङै आं रावखौबो मदद होथ'नायनि खोथा आं बुंथ'वा आं बिदि माबायाथ' खिन्थु आंना खोथाया मा बेलेन्स मेन्टेन जानांगौ आं मोनसे खोथा बुंबाय थायो मा आंनोबो जुदि नों गाबोन फुल पावार होयोना आंबो डिक्टेटर जागोन आरोखि डिक्टेटरशिपनि माबाया बिगिनिंआ जागायनाया बिदिनो जायो बेखायनो आंनि थांखिया आसाम एसेम्ब्लियाव बेलेन्स मेन्टेन खालामनाय बड'लेण्डआव आरो एम'फ्रानोथ' रावजोंबो बाहायजाया बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना आंथ' गावखौ इउजलेस होनो इउजलेस इन दा सेन्स आं इउज खालामनो रावबो हाया नालाय आं इउजलेस नों एनि बडिजों थांनानै सोरबा बर' पलिटिसियाननियाव होमबानिया मिथिगोन आरो मानसिफ्रा सानबाय थायो बाजादों होननानै ओमफ्राय जोंसो मिथिलायगौ ना सोरबा सम बायनो नाजायो आंखौ ओमफ्राय आङो होबाथाय फैसा होयोबा आङो लायोबो आरो आंथ' लाया होनना बुङा ना नाथाय लानाय माने बे नङा जे नों जि बुङो आं बेखौनो मानिबाय थागोन आं मानिया फैनानै मिनिबाय थायो आङो जिहेतु बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जिहेतु 2 लाख रां जिहेतु अनसुंथाइ होदोंमोन बिपिएफआ बिनि सायाव लाइमोनफोरखौबो नोंथाङा लिरबाय एसे बिपिएफनि फैसा जादों होननानै बिनि सायाव मा फोरमायनो सानो पस्ट मोनसे फेसबुकाव नुनो मोनदों बिनि आङो दहाय मोनसे इन्टारभिउ होदोंमोन बेयावबो सोंदों दा खोथाया मा जादों आङो माने जोंनि मानसिफोरा मा होनो पइन्टआव हमा नालाय आलदा आलदायाव थाङो आङो एक्सुवेलि आंनि प्रब्लेमा माहाय जादों लिगेल माबाया मानो गैया नों माबा मोनसे स्किम होदो गभर्नमेन्टआ बयबोथ' मिथिनांगोन ना नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै बेनो माबा एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै बहा अनलाइननि माबाया बोरै बा नों फर्म मोन्दोंबा बहा मोन्दों फर्मखौ एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना बेखौ मानो मोनाखै आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना मोनोमोना उननि बाथ्रा आरो जों बयबो मिथिगौ नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा सोर बोरै मोन्दों न'खरसेनिनो सोरबा 10 जन गाहाम मोन्दोंनो मैया आं रंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोनदों आरो कुमारिकाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो 10 जना साबा बावबाय साबा ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोनदों होननानै मेरला दङ बेबायदि थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ बिपिएफ जा इउपिपिएल जा गाबोन जुदि आं बिपिएफआवबो हाबोना बिपिएफनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव सोरबा बायगोन बिदि मानसिखौ आं हले सोंथारगोन सोबायबा सोबाथों आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै दा नों लाइमोननि खोथा फैदों जेब्ला मा होनदोंमोन नों मा सोंदोंमोन फैसा जानाय जायै फैसा जानाय जायैखौ बेखौ जानाय हा बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों नंखायबा डिफेमेसन केस होथों मानो होआखै सोरो बिक्रम दैमारिया सोर बे हा आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो हा आं नाम लानो बायो नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि माने मिडियायावल' दै पाब्लिकआव मा दं आं मिथिया मिडियायावल' खालामबाय थादों बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो
हा बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बादि खालामनो नागिरथारो गावखौ नङा होमबा जे दिनै माने BPF आवनो हमना ला आरोखि नेचारेलि मोनसे डेथ जायो नङा होनबा सानसे थैगोन अराय थाथारावबो नङा बे बुहुमाव हा हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै आंबो थैगोन जेसेबां दङ नङा होनबा मर्टेल ना नङा होनबा थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बादि खालामबाय थादों नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो लिडारनि आखु दङ दिनै इउथनि जे खोथा बुंदों जायनि नाम लादों नोङो बेहा बुंबा गाज्रि जायो गारि सारनि खोथा बुंगासिनो नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो आं फेसबुकाव लिरना सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै आंहा गारि सार लानो जेबो जेलासि गैया नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नों इउथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ आं इउथ लिडार होननानै इउथनि थाखाय मा सिमां दङमोन मा सिमां दङ आरो थांनाय 6 मासाव नों जिबादि गारि लादों नङा इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव 6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया मिथिबाय बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै इउपिपिला ओरै बेखौ बुंबाय थाबाथ' जायाना नङा इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो माथोलाय बे 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो बेहायनो माथो खुनु माबा गैया होमबालाय इउथनिलाय मा खालामबावगोन मा इउथ लिडार जाखो बेलाय नङा बाथ्राया जोंनाव सोंब्रा जों मा खालामदों नाजागासिनो जोङो बाख्नायनोबो नाङा थेवबो थैथां बनब्ला नाजागासिनो नै बिराद फैसा जायो होनना बुंना बुंबाय थायो फैसा जायोनो होनबाय था खामानिखौ मावबाय थादोंना जोङो बिसोरना मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव नङा कुइसना बे आरो बे जानांगौ जिहेतु BPF दोलोआ 5 दानाव जिहेतु मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय होननानै प्रसार खालामगासिनो दायो बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' मिडिया मोजाङै मिथिनांगोन हा प्रम'सन खालामनायाथ' गिदिर बाथ्रा नङा नाथाय फोरमाना दङ ना गैया माखौ खालामखो नङा होनबा बबे गेरेन्टिखौ मावफुंखो नङा गेरेन्टि होननाय जिनिसाथ' बुंनायाथ' बयबो बुङो नाथाय बिनि सैथोथिया बेसेबां जों बेखौ बिजिरनांगोन आरो मावफुंनोबाथ' मोजां नाथाय जों नुखाबायना मा मावदों नुवाखै दा लाइमोननि जिनिसखौ सोर सोंगोन कुइसनखौ सोर खालामगोन दा नङा आं जेसेबां मिडिया नुयो जेसेबां मा नुयो बयबो मोजां माबाबाय थायो आंखौबो बुङो दा मोनजायैखाय बुंदों नामा होननानै आंथ' जानानै सिरि थानो हायोब्रा 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय हो आं बिनोबो हायो गाबोन सोरनोबा हरथ'दोलै आंनो होननानै खिन्थु आं बिदि नङा आंना मा नों मानो मोनाखै आगोल प्रमद बर' दैदेननाय समावबो आं बिदि खालामदोंमोन जोंनोथ' होआखै नङा होदों खेबसे 6 लाख होदों खेबसे 12 लाख होदों जोंनि प्रब्लेम खुंनो थाखाय थेवबो आं होनदों मानो बेल' मोनदों बैसोर मानो मोनाखै बिदियावनो दावराव खालामनानै खेबसे लास्ट बोसोराव 10टा टिमा 2 लाख फैसा मोनदों 10टा बेबादि ग्रुपआ माबा रेजिस्ट्रेसन गैबाय ग्रुपआ मोनदों आरोखि आं दावराव खालामनाय उनाव होनांगौ जादों बेखौ बिसोरो RTI खालामजोबदों आङो दाबो खालामगोन अब्लानो ओंखारगोन ना गेरेन्टिया दाबो खालामगोन RTI सोरबा सानदोंबा बे बिराद भुल जागोन खालामनांगौ नंला नामा सिरि थासिगोन नामा होननानै सोंबाय थागोन जों सार जिहेतु नोंथाङा जि लाइमोनफोरनि बाथ्राखौ जि दिरुनबाय थादों बेवहाय जि BPF सरकारा जि लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि बाथ्रा बुंबाय थादों बे 2 लाख होनाया इलिगेल जादों होनना नोंथाङा सानो नामा बेखौ आं साननाय खोथा नङा इलिगेलाथ' इलिगेलखाना इलिगेल नङा होनबा जेला नटिफिकेसन ओंखाराखै स्किम मोनसे जायो नङा होनबा बेहाय गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनांगोन जे ओरै होबाय नोंथांमोना एप्लाइ खालाम नङा होनबा अनलाइन गैया फर्म होनांगोन फर्मखौ बहा मोनो बहाबा मोनदों पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ बिसोरनि केसा मा जादों मिथिबाय 56 ना माया बिबान मोनदों उदालगुरिया कमल आजादमोन कामाल आजाद सासे दङ आगोल इउपिपिएलनि जोंहा प्रमद दानि लोगो आगोलनि बेनि उनाव जोंना तामुलपुरनिया शरत दास होननायमोन सासे हा मा खालामो बे गावसो मिथिगौ दुनियाव दाख्लै माबा गरेस्वर टिकेट नागिरदोंमोननो चिरांनिया कास्टम भाई जोंना आगोल जि जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माबामोन हाग्रामा सारखौ रायोमोन मोनसे समाव अत्याचार AJP जि हाबैदोंमोन आरो मोनसेया जाबाय जोंना बाक्सानिया जाबाय राजु बाराल होननाय बेथ' बेसारा एसे माबा मानसि बे थान्दा मुन्दा मानसि बे हा ओमफ्राय आरो माबा क'क्राझारनि जाबाय जोंहा प्रहलाद भाई आगोल जि आबसुमोन हाग्रामा सारखौ रायोमोन आगोल अत्याचार नङा बिसोरो बोरै होनो हायो बेखौ गभर्नमेन्टनि नामा बिसोरो अफिसार नामा बिसोरो पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ सोरबा हा दा बेखौ सोंनानै दाय नाङोबाथ' आंनि आखायाव जेबो राहा गैला दा बे जागोन ना जाया मानसिफोर खोनासंगोना बे बाथ्राखौ खोनासंनो साननो हो आंहा BPFजों जेबो एगेन्स्ट गैया नाथाय बे जेनुइन जाथारनांगोन ट्रेन्सपारेन्ट जाथारनांगोन लिगेल जाथारनांगोन बयबो मोना आलदा बाथ्रा नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन मानो मोनासै सोर खोन्थादों पार्टिनि मानसिया स्किम माबायो होननानै मा स्किम बेलाय ना आरो पार्सेन्टेजखौथ' खबर लाजोब जेरावबो हो आंनि जायगायाव मोनसे जिनिस दङ दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों
हा बिथ' बुंनो हायो नालाय आं एसे एनै आयेनखौ माबा लादों नालाय आं नाम लाया दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव नै बेयावनो फैदों आंखौ लोगो हमनो दाख्लै बय आंनो खोन्थाफैदों मानसियाल' राभा आरो 2 लाख होनायनि गेजेराव 1.5 लाख फैसा लाना थाङो लांदों होनबा थिखायाव बेसेबां पार्सेन्ट लायो 5% 10% बेयाव बेसेबां पार्सेन्ट जाखो 2 लाखआव जुदि 1.5 लाख लांदों बेसेबां पार्सेन्ट लाखो हा थरिना ऐसा होगा सोरबा डिस्क' डेन्स माने माबा मिथिना नोंसोरो डिस्क' माने मोसानाय आरो जानला मोनला मिस्थुना मोसानाय नों डिस्क' मोसाबाय थागोन जों आखाइ खब्बाय थागोन हा एक बोसोर आदमिखौ हिजा बोना देताय होननाय नङा होनबा थालि बारिबाय थागोन बिदिथ' जानो हायाना थ' सोंबाय थागोन जोङो बे सोंनायनि थाखाय सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो गावबा गाव बाथ्रा बेहाय खिन्थु एक्सकिउस जानाय नङा आङो नाम लानो बायोलै नोंसोर नामखौ बुंबाय थायोना माने बिराद गोजौआव थांनाय बायदि जाहैगोन आं दहाय बुंदों आरो मोनसे बाथ्रा बेनो ससाइटिया मा मिथिबायना जों जिबायदि जों बेबायदिसो जोंनि दैदेनगिरि मोनगोन मिथिबाय दाया जोंनावबो थायोना बेखौ दाय होना लाब गैया दा बे जुदि बिदि खालामदोंना बिनि दानिगिरिया जों खिन्थु आं बे लिरनाय लिरिखौ आं एसे गभर्नमेन्ट मायबा दङ होननाय खोनादों बेसेबां सैथो आं मिथिया बयबो लिरना बेल' लिरो मुसाहारिखौ नुदों जितु मुसाहारि आं बिदि खोनादों एसे आं बेखायनो बेहाय आं होनखादोंना आं आयेन बारा होननानै आं बिराद ल' अबिडियेन्ट मानसि नालाय थ' बिदि जुदि दङ आं मिन्थिया नाथाय जायफोर नौटांखि जागासिनो दङ मिनिथावनाया बेसोना आरे नै आंखौ कालचारनि मानसि होननानै खेबसे मोनसे गिदिर प्रफेसारफोरनि मोनसे माबायाव आंखौ डान्सनि जाज जानो लिंदोंमोन आं होनदों आंथ' जाज खालामनो रोङा ना नङा होनबा आं आर'नाइखौ गाननो थाखाय एसे नाम मोननो थाखाय आं बे जाज जानो थाङा आं रोङा नालाय रोङा थ' जोंनि जिनिसा मा जालांगासिनो आं बुंबाथाय मानसिफ्रा सानगोन इन्डिभिजुवेलि जेलास जादों नामा गावखौ लिंखाय दुखु मोनदों बिदि सानलाबायो बाथ्राया बिदि नङा नाथाय मा नों जेराव माने नों जुदि पारफेक्ट मानसि ना नोंखौ लिंग्रा नों बेहाय थांब्रा दा आङो नाय आंथ' एम ए पास नङा आंथ' एम ए पास डक्टरेट बादों आं एम ए पास नङा होनबा आंखौ जुदि नों बबेबा कलेजाव सोलोंथाइनि सायाव भाषण लिंदों बे मिनिथाव बाथ्रा नङा होनबा आं मानो थांनो दे आं रोङानोखा बेखौ नों आंखौ दस्रा एसे इनफ्लुयेन्स खालामनांगोन एनकारेज खालामनांगोन मायबा जोंनि फिल्डनि खोथा बुंनो बा ससाइटिखौ लानानै बुंनो आं थांगोनब्रा बेहाय नाथाय आंथ' बेहाय इडुकेसनेल इनस्टिटिउटआव आं थांना जुदि कटन इउनिभारसिटि हमना ला दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गथ'फोरा माबा मोनसे प्रग्राम खुंदों फ्रेसार्स खुंदों बिसोरखौ जुदि थांनानै आं इउनिभारसिटि फरायो मानसिया आं जुदि बिसोरखौ गियान होयो बे आंनि थाखाय इनसाल्ट नंगौ नङा लिंग्रायाबो मानो लिङो आरो आं मानो थांनो बेहाय थैनोबो थाङा आं बे जाबाय इनसाल्ट दा बे इनसाल्टखौ दा खालामथोंसै बेखौ लाइमोनफ्रा गावसोरनो बुजिथों बांद्राय खारफाबाय थानानै जेबो लाब गैया थाङोथिं रावबो जेबो मोना बयबो सानबाय थादों माबा मोनसे मोनगोन नामा बिराद मोजां जिनिस होननानै रावबो जेबो मोना बिदिनो थांबाय थागोन नाथाय जों बयबो एसे माबा जानांसिगौ दा सिनसियार जानांसिगौ आरो